दिनै बर'नि मोनसे मुंदांखा निउज पर्टेल बड'लेण्ड बुब्लिनि बाथि गायसनथाय सान आरो बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाथि गायसनथाय साननि आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बे समाव बिथांमोन साफ्रोमनोबो बड'लेण्ड बुब्लि नखरनो जासिबाय। जों बयबो मिथिगौ जे बर'आ मोनसे गिदिरथार हारि आरो बे हारिया राव थुनलाइ हारिमु रांखान्थि राजखान्थि बायदिसिना बिथिङाव जौगानाय मोनसे हारि आरो बे हारिया जोबोद मोनसे दुखुनि बाथ्रा दिनैसिमबो जोंहा सेटेलाइट निउज चेनेल गैया। नाथाय जोंनि बर'निनो माखासे सेंग्राफ्रा गोसोआव सानखांनाय फैबाय जे बर' हारिनि गेजेराव जोंनो मोनसे बेबायदि सेटेलाइट चेनेल बा बेबायदि निउज पर्टेल नांगौ होननानै आरो बे लेखायैनो बड'लेण्ड बुब्लिनि जे सामलायगिरि एडिटर इन चिफ मानगोनां राकेश सामसियारि आरो MD बिथां राजिब बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बड'लेण्ड बुब्लिया दिनै 32 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि गेजेराव दिनै निउज पर्टेला जोंनि बर'फोरनि गेजेराव बायदिसिना बिथिंखौ जेरैबायदि इनफरमेसन होबाय थादों जेरैबायदि जोंनो नांगौबायदि जे इनफरमेसनफोरखौ होबाय थादों दा बे समाव बर'नि जे निउज पर्टेलफोर गाहायै जोंहा बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननो आङो बे समाव साबायखर जासिदों। मानो होनना बुङोब्ला जोङो नैबे डिजिटेल मुगायाव जोंनि बर'फोरनि माखासे समस्या जेरै रांखान्थि राजखान्थि हारिमु बायदि बिथिंखौ लानानै जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जोंनि माखासे जेंनाफोरखौ लानानै जोङो जोंनि निउज मिडियानि गेजेरजों जोङो फोसावगासिनो दङ आरो दिनै जोङो गुबुन मिडियाफोरखौ जों जुदि नायोब्ला दिनै एसामिसखौनो बुं हिन्दीखौनो बुं जोंनियाव माखासे समस्याफोर दङ बै समस्याफोरखौ बिथांमोना नांगौ बायदि फोसावा। नाथाय जोंहा दिनै निउज पर्टेलनि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेराव जोङो खौरांगिरिफोरबो जोङो जोनोम होनो हाबाय खौरांगिरिफोरबो मोननो हाबाय। दिनै जों नुदों आरो माखासे कन्ट्रभार्सियेल माखासे निउसफोर दिनै हमनानै ला जोंनि बर' लिडारफ्रा मोजां बाथ्राखौनो बुङो नाथाय गुबुन चेनेल बा गुबुन सेटेलाइट चेनेल हारसाखौनो बुं बा गुबुनखौनो बुं बिथांमोना एखमबा गुसुङै होनानै आरो बै निउसखौ बिथांमोना मोनसे माने गाज्रि बिथिंजों लांनानै जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिनि गेजेराव माने गाज्रि नोजोर खोख्लैहोनाय बेबायदि जोङो माखासे निउसफोरखौ नुबाय थादों। दा जोंनि निउज पर्टेला बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ। एक्सुवेल निउसआ मा एक्सुवेल बाथ्राया मा दिनै जोंनि बर'नि जे निउज पर्टेलफोर बिथांमोना दिनै फोसावगासिनो दङ। दा बेनिखायनो साबायखर जासिदों आरो दिनै आं नैबे समाव आं एसे बुंनो लुबैदों निउज पर्टेलनि दैदेनगिरि बा फोसावगिरि नोंथांमोनखौबो आं खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना बेफोर निउसखौ फोसावाब्लाबो जायो होननानै आरो फोसावब्लाबो नोंथांमोना एसे खमै फोसावब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन। बे जाबाय मा दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ राजनितिकनि मुङाव गुबुन हारिनि मानसिफ्रा ओरैबायदि जिगु रायगासिनो दङ। दिनै हाग्रामाखौबो रायगासिनो दङ दिनै प्रमद बर'खौ रायगासिनो दङ सानसुमाखौबो रायगासिनो दङ बा गुबुन जोंनि दैदेनगिरिफोरखौ रायगासिनो दङ। नाथाय जों बे बाथ्राखौ साननांगोन जे हाग्रामानि जे कन्ट्रिबिउसन प्रमद बर'नि जे कन्ट्रिबिउसन बा सोरबा दिनै अनजुलि दैमारिनि कन्ट्रिबिउसन बा दिनै जों सानसुमा खुंगुर बैसोमुथियानि कन्ट्रिबिउसन बैफोर बाथ्राखौबो जोङो साननांगोन। दा बेवहाय जोंनि गेजेराव जों माबा मोनसे जाद्लायनाया जोंनि खोथा नाथाय बे बाथ्राखौ दिनै एसामिसाव बुंनाय लोगो लोगो हारसायाव बुंनाय लोगो लोगो बियो आसाम नाङैनो बियो मोनसे ओरैबायदि मोनसे पाब्लिसिटि जायो। दा जोंनि निउज पर्टेलनि गेजेरजों मोनसे गल्डेन चान्स गल्डेन स्कप जों होबाय थादों जे जोंनि न'खरनि जे जेंनाफोर जोङो गाव सावरायलायबाय थादों। नाथाय बै बाथ्राखौनो माखासे मानसिफ्रा दिनै एसामिसाव बुंनानै जोंनि लिडारफोरखौ मान सनमान गैयै बायदि जेरैबायदि हारसा लेंगुवेजजों हारसा रावजों रायनानै जोंनि दैदेनगिरि जोंनि बिथांमोनखौ आं बिथांमोन साथाम साब्रैनि नामखौल' बुंदों गुबुन दैदेनगिरिनि मुंफोरखौबो मख' बिथांमोना जाबायदि रायगासिनो दङ। दा बेफोर जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जुदि बेबायदि निउसआ एसामिसाव जुदि फैयोब्ला एसामिस लेंगुवेजाव फैयोबा नाथाय बेफोर निउसफोरखौ जाहाथे जोंनि निउसनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे खमै फोसावो हाग्रामाखौ रायनायखौनो बुं बा सोरबा प्रमद बर'खौ रायनायखौनो बुं जोंनि बर' लिडारफोर रायनाया बेलेग बाथ्रा बा जोंनि बर' सोरबा रायनाया बेलेग बाथ्रा नाथाय गुबुन हारिनि मानसिया जुदि बिदि रायोबा बेफोर निउसखौ होयियानो मोजां। मानोना जोंनि इयुन जेनेरेसना जोंनि लिडार होनना बुङोबा सोर
दिनै प्रमद बर' हाग्रामा महिलारि अनजलि दैमारि दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारि दिनै माने गबिन्द बसुमतारि बिथांमोनानो जोंनि दैदेनगिरि दा बिथांमोनखौ दिनै जुगे जुगे रायनाय जिथु निउसफोर बेखौ एबा जोंनि जेनेरेसना सोरखौ रेसपेक्ट खालामगोन जोंनि गेजेराव दैदेनगिरिया दिपेन बर'आनो जोंनि गेजेराव दैदेनगिरिया दिनै सोरबा तरेन बर'आनो जोंनि गेजेरनि बर'नि दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरानो मोनसे समनि माने बिथांमोना सोरबा एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन सोरबा एबसुनि दैदेनगिरिमोन सोरबा बिथांमोना माने बर' साहित्य सभानि दैदेनगिरिमोन दिनै बिथांमोना पलिटिकेलाव फैबाय होनब्लानो जे बिथांमोनखौ जानला मानला बुंनांगौ बे खोथायाथ' जोंनि जेब्लाबो माने गनायथाव नङा दा ओंखायनो आङो नैबे समाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ खावलायनो लुबैदों आरो मोनसे खोथा जे जोङो निउस दामोब्ला जोंखौ एखमबा माने ओरैबायदि खालामो दा खायफा जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जोंखौ दा माने केस होनाय जि मोनसे कालसार बे जाबोदों आरो दा निउसआ हमना ला सासे मानसिया जोंनो बुंदों जों बे निउसखौसो फोसावदों बेयो जोंनि मा दाय बिथांखौ केस जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया नाथाय चेनेलनि सायावबो माखासे जोंनि थौले गोसोनि जोंखौ माने गाज्रि नोजोरजों नायग्रा बिथांमोना मा खालामदों दायो दा बै माने चेनेलनि चेनेलफोरखौबो केस होफानायखौ जों नुनो मोनदों दा बेखौ जोङो अल बड' डिजिटेल जार्नाल एस'सिएशननिफ्राय गुरै खावलायदों नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलफ्रा बेबायदि गाज्रि खामानि मावोबा आंजों कन्टेक्ट खालामहर गाहायनि आथारिजों कन्टेक्ट खालामहर आरो जायफ्रा जोंनि एगेन्स्टआव बेबायदि माने केसफोर होदों बा सानदों बिथांमोना जाहाथे केस होनायफ्राबो जाहाथे उइथड्र खालामो मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां बिथिङाव जों खामानि मावनो हायो केस होग्रायाबो डिमेरिट्स दङ बिथांखौबो जोङो अनेक माने बायदिसिना खालामनानै बिथांनिबो जों एगेन्स्ट माने निउस खालामनो हायो नाथाय जोंनिया जाबाय मा जों बेफोरखौ जों माब्लाबाबो साना जों माब्लाबाबो अननाय निउस खालामा मालाबाबो जोङो नंखाय निउसखौ फोसावा दा बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदो जे जाय निउसखौ जेरैबायदि बुंदों जों बेबायदिनो फोसावदों जाय निउसखौ जेरै होदों बिदिनो दा बेखौ जोङो माबा मोनसे खालामनानै फोसावदोंबा बे आलादा खोथा